नै आं जलफाइखौ सुनानै रुना लाबाय आरोना एसे गावफ्रामहां माने रुगोन आरोना आङो बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ नै आंना जलफाया गावफ्रामबाय आरोना जाबाय दा बेखौ खांनोसै आङो आंना एसे मोनहांबायमोन माने जलफाया जाबाय आरोना बेखौ एसे गुसु खालामसै ओमफ्राय हानोसै आरोना बेखौ आङो फिसा फिसा हाना लागोन आङो बेखौ नै जलफाइखौ आं हाफ्लेना लाखांबाय आरोना नै हाफ्लेना लाबाय आङो दा हालदै फोननोसै आङो बेखौ एसे लगायनोसै मिक्स खालामसै एसे माबा जाबाय नामाथाय गेब्लेबाय माने ना आंना मा होनो बाराद्राय रुइब्रेद्रायबाय खोमा आंना बुस्थुआ एसे गोमोनहांखाबोमोन ना बेखायनो बेगरखौबो गाराखै आरो आङो बेगरखौबो होगोन दा फोरानहैनोसै एसेल' फोरानस्रोगोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम बानायखागोन आरो आङो बानायफेराखैमोन जाबाय आरोना नै बेखौ दा फोराननोसै आङो बेखौ दा फोराननो लांनोसै आङो दिनै सान्दुंआबो बरिया दुंखादों नै रानगोन इयो बेयाव फोरानना दोनबाय आं नै The next day नै आंनि जलफाया एसे रानफुंला जाबाय आरोना माने आं सानसेल' फोरानदों आरो बेखौ नै बेयावनो बरिया रानफुंला जोबदों बेजों लोगोसे माबा होगोन आङो आमलाइ नै इयो रानखाबायमोन आरो ओमफ्राय बेखौ बेजों होगोन आरो ज'नो मिक्स खालामसै बेखौ इनि बेगरफोरखौ आं गारना लाजोबदों आरोना नै गारना लानानैबो ओमफ्राय नै बेखौ फिसा फिसा बिजिरदों आरो आं नै इ मोननैखौ मिक्स खालामगोन आरो आङो आसाराव नै आङो आसाराव नै इखिनिखौल' होगोन आरो इयो नै दुन्दिया जिरा पासफुरन ओमफ्राय नै बेसरा बेखौ बे मोनब्रैखौल' होगोन आरो नै साराय जानना लाबाय सारायाबो दुंबाय बेफोरखौ होनोसै दा नै सब होजोब्बाय आरोना ल' फ्लेमाव होनानै एवबाय दं आरोना आङो नङाबा हायाव होबाथाय अबेबा खामगोन अबेबा खामनाय नङासै बेखायनो नै जाबाय आरोना बेखौ दा खांनोसै जाबाय बेयाव दा थावखौ होनोसै बिराद थावखौ होनोसै गनो नागिरलायाखैलै बेलाय नै आंना थावाबो बरिया गुदुं जाखादों एबार नैबेखौ बे गुसु जाबाय आरो एबार मिक्सिआव होनोसै बेखौ इयो रानाखैनो नै गोलैदोसो माथो थावानि आंना फुरा दुंफ्लेजोबखाबाय बेखौ गुसु जानो एगारना होबाय आङो ओमफ्राय दा बेखौ नै बरियानो जाबाय बेखौ दा लगायनोसै आरो जि गोथाव मोदोमखादों
नैबेयाव जलफाइखौ लानोसै आमलाइखौबो नै बानलु गोरानखौ खोन्थानो बावदोंमोन आङो बानलु गोराना एबार बेखौ होजोबनोसै बेयाव मिक्स खालामसै संख्रिखौ बावनासो थादों आं एसे होबाय संख्रिखौ बेखौबो होनोसै बेनि उनाव मिक्स खालामनोसै आं जलफाइनि बेगरफोरखौबो होदों आरोना थावखौ होनोसै थावखौ नै थावा मिक्स खालामना लानोसै मिक्स बरियानो ओइ मासे खेलथें खेलथें गाबदेरो नै आंनो मिक्स खालामना लानाया बरियानो जाबाय मिक्सआ ओमफ्राय नैयाव दा भिनेगार एसे होनोसै गोबाव सम लास्टिं जानायनि सामससे होबाय आरो बेखौ दा मोजांनो मिक्स खालामना लालायनोसैलाय भिनेगार होबाय नालाय जाबाय दा दसे थानानै बयामाव सोनोसै आरो नै आंना आसारा रेडि दा सोनोसै आरो बयामाव थोगोन ना थोआ ना हाबजोबगोन ना हाबजोबा नै बयामा इसिनि फिसा आरो सोना नायनोसै हाबजोबगोन ना हाबजोबा दिनैसो फार्स्ट टाइम बानायफेरखादों आरोना आङो आसार होननायखौ थोगोन खोमालै नै आंना आसारा थोदों आरोना नै इसिनि जाबाय आरो इसिनि जाबाय आरो नै आरो हाबजाबावगौसोमोन बरियानो दा दोननोसै आरोना